दिनै सोरबां सुबुं आरो सासे दाद गोसोनि थुनलाइगिरि सासे सोलोंथाइगिरि एकाडेमिशियान बिथांनि 81थि जोनोम सानखौ बिहुराम बर' ट्रास्ट आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद बे रौता बालिसिया गामियाव बिथांनि जि थावनि बे जायगायाव खुंनाय जादों आरो दिनैनि बे गोथार हाबाफारियाव आङो गिबियावनो आनान गसाइनि खाथियाव सोरगोआरि सोरबां सुबुं बिहुराम बर'नि जि जिउमा बिनि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनियाव आं आर'ज गाबबाय आरो मिजिंथियो जे सोरबां सुबुं बिहुराम बर'आ जायफोर हाबाफारिफोरखौ गावनि थांना थानाय समाव बर' माहारिनि थामोनथा रैखाथि बर' हारिनि राव थुनलाइ बर' मिडियामनि थाखाय थुनलाइ आफादनि सासे गोख्रों गाहाय नेहाथारि हिसाबै बिथाङा जिखिनि हाबा मावबाय बिथाङा जिखिनि थुनलाइ सोरजिलांबाय आरो सरकारनि जिखिनि निति आरो पलिसि बै समाव लानाय बर' हारि आरो बर' राव थुनलाइनि हेंथायै बर' मिडियामनि हेंथायै बिनि जि हेंथायै बिथाङा गोग्गोमै गोख्रोङै गसंथादोंमोन आरो कुनु कमप्रमाइज गैयाबासिनो कुनु आपस गैयाबासिनो बिथांमोननि नेतृत्वआव बिथांमोननि दैदेननायाव बर' हारिया आसामाव बा भारतनि बा बुहुमनि बिखायाव गावखौनो हारि हिसाबै आरो गावनि राव थुनलाइखौ लानानै थांना थानायग्रा सेल्फ आइडेन्टिटिखौ लानानै जोङो सांग्राङै थांना थानो थाखाय साहस मोनदोंमोन। दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया नाथाय बिथांमोना मोनफा मोनफा पिलार बिथांमोना बर' हारिनि मोनफा मोनफा गागि खुन्थिया बायदि आरो बिथांमोना जोंनि गेजेराव गैलियाबाबो बिहुराम बर' मानगोनां बिथांनि बाथ्रायानो होन बिनेश्वर ब्रह्मआनो होन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो होन बिथांमोना जोंनि गेजेराव गैलियाबाबो बिथांमोननि जिखिनि लामा दिन्थिलांनाय बिथांमोननि जिखिनि मावनाय बे मावनाय आरो लामा दिन्थिलांनाया दिनैबो जोंनि माखासे माहारियारि जिखिनि दाङाबाजि क्राइसिसनि समाव माहारिनि जटिल इसुसफोरखौ डिल खालामनाय समाव जोंनो जेब्लाबो गोहो बोलो आरो साहस होयो आरो जोंनो लामा दिन्थियो गाइडेन्स होयो। दा बेखायनो बे पिलारफोरखौ जोङो अरायबो गोजोर खालामनानै दोननांगोन। बे बेलायाव जाखांफुनाय साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसा फरायसुलि कलेज स्कुल इउनिभारसिटियाव जेराव दङ बिथांनि जिखिनि कन्ट्रिबिउसन बिहोमा बिनि सायाव मोजाङै जोङो गियान नलेजखौ जों लानांगोन। मोनसे लेखायाव बिहुराम बर'नि मोननै लाइन बा मोनसे पेराग्राफ मोनसे लेसन फरायबानो बिहुराम बर'नि आबुं जिउखौ फरायनाय जाया बा बिनेश्वर ब्रह्मनि आबुं जिउ बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बेबायदिनो माहारिनि जायफोर पिलारफोर दङ बिथांमोननि आबुं जिउखौ जारिमिनखौ फरायनाय जाया आरो बेनि थाखाय जोङो मोजाङै स्टाडि खालामनांगोन बुजिनांगोन आरो बे गासै बाथ्राखौ बुजिनानै जारिमिनखौ उनसंनानै इयुननि लामाखौ जों हान्थिनांगोन। आङो बे बेलायाव मोनसेल' बाथ्राखौ खावलायो बिहुराम बर' बिनेश्वर ब्रह्म बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो गुबुन गुबुन जायफोर माहारिनि सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांबाय माहारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमबाय अबथिरायै जिउ नागारनो गोनां जाबाय बिथांमोननि मेम'रियाव जिखिनि थावनि जों बानायबाय जिखिनि समाधि स्थलि दङ बेखौ साबना हामना माने आसाम सरकार भारत सरकारनि गुबुन गुबुन लेयाराव जिखिनि भारतनि महापुरुष आरो आसामनि महापुरुष व्यक्तिफोरनि मुङाव जेरैबायदि बानायदों जोङो बिहुराम बर' बिनेश्वर ब्रह्म बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोननि बे थावनिफोरखौबो जों मोजाङै बानायनांगोन आरो माने मोजां केटेगरिनि मोजां स्टेटासनि बानायनांगोन। आङो बे बाथ्राखौ लानानै बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ आं खावलायगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे बाथ्राखौ लानानै जोङो नारसिनगोन। लोगोसेयैनो जों गोलाव सम बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै जोङो फालिबोदों आरो सरकारखौ अबजार्भ खालामनो थाखाय उइदाउट माने स्कुल हलिडे आरो बन्द होआबासिनो अबजार्भ खालामनो थाखाय जों दाबिबोदों। बे बेलायाव आसाम सरकारा बिनि सायाव बिबेसना खालामबाय थादों होनना बुंदों
आरो बिनि सिगांनो आथिखालनि जि प्रमद बर' दैदेननाय काउन्सिल सरकार बे सरकारखौ जोङो सावरायनानै थांनाय बोसोरनिफ्राय बे सरकारनि इनिसियेटिभआव बड'फानि जोनोम सानखौ स्टुडेन्ट डे हिसाबै सारा बिटिआर रिजननि स्कुलाव उइदाउट माने स्कुल बन्द होआलासिनो बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनाय बे बाथ्राफोरखौ जोङो फोरमायनो थाखाय बा गासैबो स्टुडेन्टफ्रा इनभल्भ जानो थाखाय स्कप मोनदों आं बेखायनो खावलायगोन जे बिहुराम बर' बिनेश्वर ब्रह्म आरो गुबुन गुबुन जायफोर गेदेमा दङ बे गेदेमाफोरनि मेम'रियाव बिथांमोननि जोनोम सान बा थैनाय सान बे सानखौ गोसोखांनानै जोंनि इनस्टिटिउसनेल जिखिनि अबजारभेसन स्कुल कलेज बन्द होआलासिनो जों बोरै इनभल्भ जानो हायो बोरै फालिनो हायो बिनि मोनसे बेबस्थाखौ खालामनांगौ आरो बे बाथ्राखौ लानानै बर' थुनलाइ आफाद एबसु आरो बिथांमोननि जे ट्रास्ट दङ जों सरकारजों गोख्रैनो सावरायगोन आरो बे थावनिफोरखौ मोजां साबना हामना खालामनो थाखाय जिखिनि स्किम आसुनि प्लेनिं होनांगौ बे बेलायावबो जों सरकारजों सावरायगोन आरो आसा खालामो उननि समाव जोङो बेबायदि फसंथानखौ मडेल मोनसे आदर्शनि मोनसे जोंनि थुलुंगानि नेरसोन हिसाबै जों गायसननानै गालांनो हागोन गोजोन्थों बर' बिजोङाव इंराजि आयदाखौ सोफानाय आसाम सरकारनि जि थांखि बे थांखियाव दिनैसिमबो आसाम सरकारा माने बथल दङ गिबि मन्थ्रिया जेरावनो हाबाफारि जायो बेयावनो दिनैसिम फोसावबाय फैगौ साननैसो उनावनो माने बिटिआरनि क'क्राझाराव केबिनेट लागोन बिनि सिगां माबाफोर बिदि मोनसे मोजां रिजाल्टफोरनि माबाफोर बे दा बे बाथ्राखौ लानानै बर' थुनलाइ आफाद एबसु आसाम साहित्य सभा आरो आसु जों जयेन्टलि खामानि मावगासिनो प्राय एक मासनि बारबाय आरो गिबि मन्थ्रिनो मेम'रेन्डाम हरनाय जोंनि गेजेराव सावरायनाय 12टा टिचार अर्गेनाइजेसन आसामनि बिथांमोनजों सावरायनाय आरो बे गासैबो जाखांनायनि उनाव जों जे बे गासैबो माने मेथ्स आरो साइन्स क्लास 3निफ्राय क्लास 12सिम बर' एसामिस मिडियामाव माने इंलिसाव फोरोंनाय क्लास 6निफ्राय 12सिम पेरेरेल इंलिश मिडियाम फोरोंनाय आरो आदर्श बिद्यालय लोगोसे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय जानाय नंलिया बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायबाय स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नंलिया बे मेटारखौ लानानै जों जेब्ला रायलायबाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया जोंनि कुइसनाव बिथाङा एन्सार होनो हायाखै आरो बिथाङा फाइनेलि मोनसे एग्रिड आरो एसुरेन्स कमिटमेन्ट होनो बाध्य जाबाय 6.3 मथे आसामनि आरो बिटिआरनि बर' मिडियाम स्कुला प्रभिन्सियेलाइज जागोन आरो बिथांमोना प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय इनिसियेटिभ लादों बे बाथ्राखौ बुंनांबाय आरो जिखिनि जि दाबि दङ बिनि सायाव सरकारा जोंजों एक मासनि उनाव रायलायबावगोन आरो बिथांमोना बिबेसना खालामबाय थादों होनना बुंदों माखासे मेटारखौ लानानै बिथांमोना दायो एसे गुरै जाबाय एमालगेमेसन आरो मार्जारखौ खालामनांगौ ना खालामनाङा रायजो राजानियाव बिथांमोना दायो माने अपिनियन बिदों मोनसे सार्कुलेसन होदों आरो नैबे डुवेल मिडियामखौ माने मिक्स मिडियाम एसामिस आरो बर' मिडियाम जेराव दङ डुवेल मिडियाम बेयाव जानाय नङा माने इंलिश मिडियाम जानाय नङा आरो लोगोसेनो रायजो राजाफ्रा लुबैयोबासो खालामगोन लुबैयाबा खालामनाय नङा बे बाथ्राखौ बुंदों फारसेथिं मेथ्स आरो साइन्सनि बेलायावबो बिथांमोना माखासे गोदान गोदान बाथ्राखौ बुंबाय थादों सोरबा बुंदों क्लास 6निफ्राय सोरबा बुंदों क्लास 9निफ्राय दा जों बुंदों जे मादार टां मिडियाम बिमानि राव माने बिमानि रावनि स्कुल आरो जोंनि बर' मिडियामनि स्कुलखौ मोजां टिचार होनाय मोजां बिल्डिं होनांगौ आरो बेयाव मोजाङै इंलिश फोरोंनांगौ मोजां टेक्सट बुक होनांगौ बिनि सायाव प्रायरिटि होनो होदों बर' मिडियामनि गथ'फोराबो इंलिश रोङो आरो इंलिश सोलोङोब्ला मोजाङै बिथांमोना सोलोंगोन बिनि बिनिङा बे नङा जे बर' मिडियामखौ बोखारनानै बेयाव इंराजि जाबसिनोब्ला जोंनि गथ' गथायफ्रा गोरों जागोन बेबायदि नङा गावनि मिडियामजों फरायोब्ला बिथाङा मोजाङै पास खालामनो हागोन डिग्रि लानो हागोन इंलिशजों आराम्भनिफ्राय सोलोंनांगौ जायोब्ला आधा बर' आधा इंलिश सोलोंनायाव बे गथ'आ फेल जानो हागौ स्कुल गारनो हागौ आरो बेबायदि बहुत तथ्य प्रमाण दङ फारसेथिं सासे टिचारानो इंलिशनि साइन्स आरो मेथ्स फोरोंनांगोन आरो बियो ससियेल माने हिस्ट्रि आरो माने जग्राफिबो फोरोंनांगोन बे सम्भब नङा दा बेखायनो जों बुंदों जे खुनु कारनाव जोङो बर' मिडियाम स्कुलखौ गुबुन मिडियामाव कनभार्ट खालामनो हाया बर' मिडियाम स्कुलखौ मोजां खालामनांगौ साबसिन खालामनांगौ आरो बर' मिडियाम स्कुलखौ जोथोन लानांगौ बे सरकारनि दायित्व आरो इंराजि मिडियाम स्कुलखौ
जेरैबायदि प्राइभेटआव सोलिदों बिनि सायाव जोंहा बुंनो गोनां गैया जों इंराजिनि बिरोधि नङा खिन्थु जि धारना होदों जे इंराजि मिडियामजों मेथ्स आरो साइन्सखौ फरायोब्ला माने मेडिकेल आरो इन्जिनियारिं फरायनो हागोन बे धारनाया नंखाय सरकारा आसाम सरकार भारत सरकारा मेडिकेल इन्जिनियारिंखौ गावनि बिमानि राव असमिया राव बा माराठी राव बा गुजराती राव बे रावाव बिथांमोना डाक्टार इन्जिनियारिंनि कर्सखौ फोरोंनो नागिरदों फारसेथिं क्लास 10 निफ्रायनो मेथ्स आरो साइन्सखौ इंराजियाव फोरोंनो नागिरदों जोंनि फेलनि संख्या बारा जागोन आरो बेयाव बर' हारिनि जोंनि फरायसाफोरनि जिउआ आसखान्दा जागोन दा बेखायनो बर' मिडियामाव जोङो जायफोरा दिनै डिग्री लाबाय थादों फरायबाय थादों आरो NEP राष्ट्रीय शिक्षा नीतिया बुंदों गावनि बिमानि रावजों सोलोंथाइ लानो मोननांगौ दा बेखायनो बे सुबिदानिफ्राय जों बन्चित जानो मोना बे बाथ्राखौ जोङो स्पष्ट बुंगोन आसामनि केबिनेटआ क'क्राझाराव जागोन आरो बे केबिनेटनि जिखिनि माने डिसिसन निस्सय माखासे रिजलिउसना BTR बर' हारिनि आसामाव रायजो जानाय बर' हारि आरो BTR ओनसोलनि माखासे फेभाराव रिजलिउसन फैगोन होननानै जों आसाबादि आरो बे बिथिङाव जोंनि काउन्सिल सरकाराबो माखासे इनिशिएटिभ लानांगौ होननानै आङो खावलायहरबाय गोजोन्थों। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।